I'm the biggest fan of Punam from Bodoland. हम बहुत बड़ा फैन है नहीं इसका fan हूँ मैं. Oi, ora, ana bisboro mana ko bisboro la shi da ye ni ba. Semua dong. आपका लैंग्वेज से कैसा बनता है फॉलो करो आंनि चैनलखौ आंनि चैनलखौ नोंथांमोना बयबो अन्नानै सब्सक्राइब खालामब्लानो आं नोंसोरनि बिबाजै इतना लंबा है क्या हां जागोन अरे रिक्वेस्ट क्या है क्या लंबा लंबा बोल रहा है ओए ओए रिदिकालाय ओए लासै लासै इदि ओंखार नामा स्टाइलानो ओ इदि आलदा आलदा आल्ट्रा साला नों आंनि जिनिसजों लाइन मारिगासिनो दारि जामो मेहेर Hello friends, good morning and welcome back to my son of Bodoland YouTube channel. Lalu dinihai Baokhungri hajo gakanani din जों dinihai नै हिमालय हटेलाव दङ बेहाय ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय दायो बेहाय सिख्लाफोर दंफैयो नोंथांमोननो सिख्लाफोरखौ देखायनि र' ओंखाम जानो ये कौन है अमा बेदर राइडर पूनम हमको गरम लग रहा है जल्दी तुमको किसने बोला तुमको जैकेट पहनने के लिए इसको पहचान रहे क्या कोई तुम्हारा भाभी भाभी मिल गया तो पार्टी देना पड़ेगा क्या आया इधर नागालैंड से एक्चुअली स्पेशली मेरे लिए आया ये मुझे मिलने आया थैंक्स फॉर कमिंग हमको सोने नहीं दिया पता है कब किसने चलो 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 मुझे 5 बजे से और रात को भी नींद नहीं आया है सोया भी नहीं सोया नहीं 3 बजे उठा कुछ मिला मुझे 3 बजे सोया 3 बजे मेरे को फोन किया था वो बोल रहा है सपना में देखा मेरे को और 5 जल्दी उठ के आ जाओ बोला और 5 बजे उठा हमको खींच के लेके आया है देखो इतना प्यार कौन कर सकता है यही बस मेरे लिए so looking for today I think this is the first ride I mean this will be the first ride with her the rider Punam I'm बिनि बिराद गिदिर fan I'm the biggest fan of Punam from Bodoland हम बहुत बड़ा फैन है नहीं इसका fan हूँ मैं और इसका असली नाम भी मुझे पता नहीं मैं उधर से दूर ऐसा होता है fan ऐसा होता है नाम पता नहीं है नहीं दूर से ही हम उसको क्या बुलाते हैं सानो बोडोलैंड करके हम चिल्लाते हैं ठीक है अभी जहाँ पे ट्रैफिक ज़्यादा होगा ना उसमें सानो बोडोलैंड चिल्लाना ठीक है तो तुमको लेगा ना तुम क्या गुस्सा हो रहा है पूनम को ले हो गया ना चलो और यहाँ पे डॉक्टर है ये भी जाएगा और एक मेरा दोस्त है हाँ क्यों आ जाएगा कितना मतलब कहाँ काटेगा हम काट नहीं पाएगा आएगा अमा बेदरजों ओंखाम जाग्रा लाबायनाय जायो ओरै मुलायाबो होगासिनो दङ फन होलायबायलै मुलानि हिन्जावनि जाखादाय हा अमा मा जादों कि खायसे अमा मीन्स गाहरि ओ पूनम कि खायसे अमा बेदर ठीक है Finally we are ready now. जों दा थांनोसै चलो टेन ओंखारबाय जों दायो नै सापागुरि फ्रम हिमालया ओमफ्राय दा जों डाइरेक्ट थांगोन बावखुंग्रि फेस्टिवल हे थोड़ा 50 सोगोरना लानिलै लोगोफोर एसे रानजोबाय हा देलै बादा होदोंमोन आं मानसिया एसे असयबदबना ओमफ्राय मानियाखिसै दाफै होनलाबो फैथाबा लोगोना बेखौबो नांगौ जायो इन्ट्रेस्ट मोनो दिनैहाय सिख्लाबो दंखाय ओइ सासेया बारा जाहैबाय नै नङाला ग्रोब जासिगौ मानसिया ग्रोब जागौमोन ना हौवाफ्रा सानैबानला थिग दङ दे पूनम ओरैबायदि डेन्जार बे हिन्जावा नोंसोर मिन्थिखायो दा जायफ्रानाखि एसे मा होनो फिमेल मटर ब्लगारनि खातारनाक चेलेन्जिं अफ रडिं बेफोरबायदि ब्लग नायनोब्ला प्लिज डु फल' राइडार पूनम दाखालिसो हारसिं लादाख मारिना फैबाय बियो ओमफ्राय दाखालि रिसेन्टलि अरुणाचल थांबावदों लास्ट भिलेज फार्स्ट भिलेजमोन बेबायदिनो गोबां जायगा बेरायबाय बिबो मानिनांगोन हो गया डॉक्टर हो गया मुझे इतना नहीं चाहिए रील्स का इतना शौक नहीं है नुदों नै नोंसिना नोम्बाजैया
सैमा जाग्राया माबायदि गलाबाव नै ओरैहाय सालायगासिनो आखाइ फारसेजों माबा रिल्सनि माबासो लाबोगासिनो दं बियो आंलाय माबा बेमारि माबा जानायसो नुदोंमोन आं थिगैनो दं मानसिया थिगैनो दं अबसे हाजो गाखोग्रा एसे बिदिफ्रालाय महाय फेजेननो हानो बेखौलाय थो सना थो नोंखौ नेयै नारखोब्लाबो लांगोन आं हाजो थिखिनियावहाय खोथा गैया ना मा होनो भाइफोर डिमापुरनिफ्राय फैदों बियो स्पेसियेलि फर दिस बावखुंग्रि फेस्टिभेल माने नोंसिनि नों दा लिंहरनायखाय फैदों आरोखि नोंथांमोननि फिसाला सानफ्राम बड'लेण्ड लिंहरनायखाय फैदों बुजिबाय दा फट' लालाबानो डिस्टार्ब खालामनो नाङालाय दा मोदोम सिथाब रावबो फट' दाला बुंखाबाय ओइ ना आखाइ सोखावखागोन ना गेजेराव ओरैहाय सोरबा जुदि फट' लायोब्ला सिथाबलायनानैहाय गेजेराव आखाइ सोगोन सेंग्राफोर गाज्रि दामोन आंनि गैयालै मानसिफ्रा जाबाय थानोनो हालायला नुखु आं बारनोसै Finally we are in the heart of the Bodoland. Here's the beautiful Bodoland Territorial Council gate. दा जोंनि फुरा टाउनाव सफैबाय ओमफ्राय टाउन गेजेर थांगासिनो दङ थांनायालाय नै बेथिंबो थांजायोमोन दा बेथिं लांनोसै र' ओरै बाजैजों हाबनानैहाय फ्लाइअभार मांखोसिगोन आरो आंनि जिनिसा गोमाबायलै बबेबा ओरै माबा नोम्फा खर' हाबाब ओरै आंहा मा जादों जिनिस गोमानानै माबा बेनिबो खोनाबावसैसो बबे थांखो र' हाबाब बिदि आलाय सिलाय खालामनो हानाय नङालै पेट्रल पाम्पआव दंहैयोनो ट्राफिक पइन्ट पेट्रल पाम्प हाबाब सना नोंखौ गोमाबाय सना आलाय सिलाय जाबाय आं थुथु ओरैसो हाँ उधर है चलो कहाँ रुक गया तुम चलो इदि नङालै इदि नङा चलो Tuh. Isi jura-juraku naik dengan apa? Tuh. Betul. Ada. Hey, आखाया मोजां थांखो लब जायो दे जोंबो बिदि नुला बांद्राय बिदि दाग्लाम सिगार सालानानै जारो ओइ नोंफ्राबो नायनो हागौ दे ब्लगा साबधान दाननाय गैया आनकाटसो जागोन दासो बावखुंग्रिमोन हाबाबो नैथि थाबाबो आयो जालायलाय गोसोआ मानिया सना नोंखौ नाया सामब्लाबो नुबाय थायो ओइ जालायलाय दिनैहाय थाइडलेण्डसो थांदों सना नै मावसे हामारांसो इदि नङा मोजां सालायलां हाबाब दे नोंसिनि दिन दे गोलोमायावलाय आरो माथो होनबावनाय नोंसोरखौ मालाय क्या हुआ हाँ मिलता है बहुत सब मिलता है भाई मोनोले मोनो मिलता है चलो है मिलेगा इधर ही पास में ज़्यादा दूर नहीं है चलो मोनो सोना मोनो चलो दिनै एसे साप्रि बायदि बिहेभ खालामनांगौलै गाज्रि मोननो नाङा बोथोरखौ लानानै समजों लोगोसे ओमफ्राय जायगाखौ लानानै गोरोबनांगौ जायो एक्चुअलि बे मा जिनिस आं बेखौ नायथारगोनलै र' एसे जाय खाफाल गोनाङै गोनां नै हारसिंनो सानै गाहाम ओमफ्राय जोंनिया गैया फैयै सफैबायानो बुंजाबाय दायो ओमफ्राय दा बाइकआखौहाय जेसेबांसिम लांनो हायो एसेबांसिम लाङोमोनब्ला मोजांमोन बेफ्रावथ' बिराद गोजान थाबायनांगौ जायो लास्ट इयार ओरै थांदोंमोन जोङो लेफ्ट साइड लानानैहाय जुदि लाङो मोनबायब्ला होमब्ला हले जाबाय खामानिया VIP एन्ट्रि नांलायबोलै जों जाम्बा जाम्थाफ्रालाय माथो VIP मोनबावनांगौ जाखो आं होनदोंना दिनै साप्रि बादि जागोन होननानैहाय लामा मोजांजों थाङो मोनसेनि दुब्लिजों थांगासिनो दा ओइ क्या तो नहीं जाएगा
रुको रुको wait I'll come yes you can do it हम तो जा रहा है हम जा सकते हैं इतना ज़्यादा ट्रैफिक है ना उधर तो गेट में घुसने नहीं दिया हम इधर से शॉर्टकट मार दिया दुबली बार जों छोड़ला छोड़ीलाबो सहैगोन र चलो उड़ा लोगोफोरजों दायो नै सहैबाय बावखुंग्रि फेस्टिभेल गाखोनो थांगासिनो दं माने गोजौआव गाखोबो जानो हानाय ओमफ्राय थांगोन र खाथिसिमावहाय बिराद गोजान थाबायमोन नामालै गारिया इयाव दोनबोबाय नै ओमफ्राय दायो बेहाय थाबायनांगौ नोंसिनि नम्बाजायावबो दङ नै तुम्हारा भाभी को देखो चलो सब्सक्राइब करो ठीक है अच्छा से प्यार से बोलो ना ये आपका लैंग्वेज से कैसा बोलता है फॉलो करो आंनि चैनलखौ नोंथांमोना बयबो अन्नानै साबस्क्राइब खालाम अब्लानो आं नोंसोरनि बिबाजै इतना लंबा है क्या हाँ जागोन अरे रिक्वेस्ट क्या लंबा बोल रहा है कुछ उल्टा बोलने के लिए दिया होगा दिया ये देरहांलायबाय थगाय थुसि बुंलायबाय ओइ मुला गोजानाव थालै ओइ दूर रहो साला ऐसा नहीं है थाबखौ खानांगौलै बेवहाय ओइ क्या देख रहा है भाई बोलने के लिए बोल रहे हो जाएगा हम दोनों जाएगा वो रहेगा इधर बेफारिफोर फैग्रा बोला थांगोन र' थांगोन गोजौआव जोंबो नायजालायनि मानसिफ्रा मिमरा जाब्रा नुजोब्बाय हाथिबो सासेलै एबार हायो सोलाय बख'लाय सना नोंनि आइसक्रिम जानाया स्कर लाबाखै ब्राय देरा दे स्कर लाबाखै दङ गोमाजाबाय थुमब्र गोमाबाय बोराया लाबोदोंमोन आन्दायजाबाय नै गोमाजाबाय आन्दाय थुमब्र बावखुंग्रि हाजोआव नारखोहैनायाव फैबाय औ गाखोनो फैद' सना फैद' नों दा थाबोरा गोमानो ना नोङो आगेयाव बोला आगेयाव कौन है कौन है मारो क्या इसको हाँ ठीक है आज के लिए छोड़ दिया और दोबारा ऐसा करेगा ना मिलेगा वो नोङो हिन्जावखौहाय बिफैनांगौ ना मोनामा गोसोनायखौलाय गोदोहाय गोदोनिखौसो होनदों आं औ मा मोनाखैसो गदा लांजोबनांगौलै रावबो गैयाव मोनाजोंसो थानानै लाजोबो चलो कहाँ जाएगा रे पूरा जाएगा क्या ऊपर हाँ पूनम पूरा जाएगा क्या वही तो पूछ रहा है क्या करेगा चलो आधा जाएगा और आधा जाके बैठेगा उधर थोड़ा आधा जाके ना बैठेगा उधर चलो नों सना मानो बारो सना मानो बारो सना मानो बारो ओइ কি হয়েছে खत्म इसको नागालैंड ले जाओ तुम ठीक है इसको देखो ये क्या हो गया इसको अमूल सेल्फी लाने 10 थाखा लायो फंबाय दे जागोन दा
लागाव गिदिर सिखोन हमारे नंगौ गिलु बालु मानसि हाबाब जोंथ' हालेबो गाखोनो हाय ससेनिफ्राय थांफिननाय जासिगोन ओंखारग्राफ्रा ओंखारदों गाखोग्राफ्रा दाबो गाखोगासिनो दङ नै ओंखाम हान्थिलाबायलै सोरबा ठंडा पानी चाहिए। हवा दे इतना प्यार कौन देगा तुमको बोडोलैंड तो नहीं जिंदगी में कौन देगा ऐसा प्यार देने वाला तो बस जिंदगी में नहीं बोडो में इसको थाईलैंड बोलते हैं अच्छा लग रहा है मेरा सामने है फिर भी पानी की जरूरी है तुमको ऐसा कौन होता है अभी खाने का टाइम आ गया वाटरमेलन पानी मिलन खाएगा अभी तुम भी खाता है हम हाँ? नहीं खाता है जस्ट ऐसे ठीक है फोटो ले लो आराम से फोटो ले लो यू डोंट ईट व्हाई मेरा हाथ से खिलाएगा खाना पड़ेगा क्या है कुकुम्बर कौन सा बड़ा है खट्टा है ना दो सुसु गुरिबो नङा ओइ गिरिगा वाटरमेलन जैसा है ना रेड ओइ मुलालै आलदा जिरा है नोंखौ दंबा दाखाथारदोंमोनलै आं मावथि होजानायलै ना ओजोंहाय जायखौनो लाबोफायो बिनो आंनि सुथुर जायो गोरोन्थि जाबाय आं मुलाफानाया गोरोन्थि जाबाय लोगोफोर नारखोलायनाया नोंजों आंजों सना बावखुंग्रि हाजोआव माने नारखोलायनांगौ आरोना ना औ होन से औ नहीं वो रोड है ना खाली गैलेले माबाखौ जाबाय थाव नोंलाय नै दमोन बेखौ जादो the one which we came that is empty roads right we change our clothes You change your clothes. we were inside we open गैलेले बा आयु कौन सा ये तेरा पहने का वो तुम इसका खत्म करो कैसा लग रहा है अभी रिलैक्स अच्छा लगता है ना ऐसे हाँ ओइ सना बे उलाय You show ना you show. नोंनि आखाइनि लाबो जायो ये देखा है. क्या बोल रहे हैं नोंनि आखाइनि जागोन होनदां no na support देखा. गिरा संख्रि उलाय Songkri is this one. मैं पता Salt. नों जागोन दाबो Songkri जागोन आं is what? बागला बांदर जैसा लग रहा है क्या बोल रहे कि मंकी मतलब मंकी जैसा देख रहे क्या मेरे को बोल रहे मिलाइले सानैजों बा सानैजों मिलाइले काहिनी से ना कुछ नहीं बिरा कोने बिजे माने इखि निरा बानोसलाय दो नाम अब मेहर दंदां अनेलै ओइ जानाय नोंनि आखाइनिफ्राय नमक से खाएगा दो no माइका लो ना माइका लो माइ नेक्स्ट ईयर कहाँ होता हम लास्ट ईयर होगा लास्ट ईयर उठेगा बोला. हाँ नेक्स्ट ईयर भी उठेगा उठाया था नेक्स्ट ईयर नहीं उठेगा नेक्स्ट ईयर लास्ट ईयर उठाया था नेक्स्ट ईयर उठाएगा उठे था हम देख रहे हैं नीचे से आवाज आ रहा है हमारा दिखाई दे रहा है क्या गिफ्ट दिया मैंने कॉमेडी में. साइलेंट में बोलना पड़ेगा. कितना दूर जाएगा रे भाई हाँ लेके जा रहे जंगल में हाँ? कहाँ लेके जा रहे भाई किसका ये तेरा है क्या ये स्पेक आयो वाह बाटा बेले लंगो ने
아자 아자. 지글라 능력 책. 하하. Let's go. 그래. 어이 리지가 할래. 어이 라세 이딩 하나만 스타일라는. 이딩 알다 알트라 스타일. 알트라. 보리야 더. 흘랑 라가오. 자클리. Salad dari Hajwao. Musuh dong nengah. Duga bawa macam ni. Roh tangguh. Sangi jenis. Oleh kerana saya. Gilu balong bay. Hak hak rice lu gak ada. Sosial lo. Ayo. Ha. Huyibra. Ni kalau tanah mana ada mana ada. अच्छा ओमफ्राय दा ओंखारबाय मुस्तांहाय आच्छा दे जागोन दे जाबाय दा ओंखारबाय दा ओमफ्राय अरिजिनेल ना डुप्लिकेट जिनिसा दे साला नों आंनि जिनिसजों लाइन मारिगासिनो दारि जामाव मेहेर बेथा नोंखौ Yes lah. Ro. Haya. Mana? Wah ke. Zaga. Ha. Wahai. Oi, nak topi kan? Mobil. Udah. Orang macam buruk orang. Chalo ada. Nwmbajwikou nak kerana nama foto. Hah? Akhirnya kerana berani Nwmbajwikou nilai. Justo ada, mehro, jutulah Nwmbajwikou dah korla bay. Babe foto lala bay na gezerau lautnya harus kena micibai. Leger, X nama nak usah aku punya orang masih tu nak kan X tu macam micibai. Aku jauh sih nak dia. Ayo, aku cuma korang. Mor kota tu korang jauh na. Hari badi duga jeng ni je kuina ni hai, kama hari korang tu sukai tu mungkin dia. Actually, bibe di nunga. आंखौहाय बायदिसिना जावदों गावनि चेनेलाव नुगोन खिन्थु बेबायदि खोथा नङा जुदि बे खोथाया बुंनाया बिनि चेनेलाव नायगिरदो ओमफ्राय बे खोथाया नंगौब्ला गासिबो आं साबस्क्राइब खालामजोबसिगोन चेनेलखौहाय बे नंखाय आरोखि Yes, क्लास डीजे गर्ल आरो राइडल गर्लफोर फैनानै ओरैबायदि लेभेल एसे हाइ स्टेप बाय वन स्टेप टू स्टेप थांगासिनो दं सायाव दं एसे खर' देगासिनो दे बुंबाव दे खर' देगासिनो एसे थफ्रा साइज नुनो जायो बियो बाजार थफ्रा मोजां नङा नालाय ओंखायनो लोगो जाया जोंखौ गारबाय जोंखौ लो क्वालिटि थफ्राबा मा होनो मानसिखौ बेसां दामि भिडिअ फैनो ना मानसिफोरनि लाथ'ना फैदों आं माने आइफन लाग्रा नालाय बिसोरो ओमफ्राय बिसोरनि सिगाङावथ' फट' लाजाया उफाय गैया बेखौ मानसिफोरा लाथ'ना फैनानैहाय आं सिनायालै सोर सासेयाब्रा बै सासेया जागोन बै सासेया साबेसे जानांगौ सासेनियालाय दंजानायमोनब्लासो सानो नोंनिखौथ' बिदि फैयाब्ला ना नै देखायनो आं केमेरा हरबायमोन आं खिन्थु देखायनांगौ देखायनाङा नोंसो देखायला आं नायना देखायनाङा होनना खोनादों ना जायखिया जा आंखौ गारबाय आरोना दस्रा दंसै बेल' आरो खोथाया बिदि नङा बेसो गारदों आंखौहाय नोंसो मा होनो नंगौ बेसो गारदों आंखौ माबे हिमांसिनिसो थिग दङलै कंग्रेचुलेटर फंबाय दे थिगैनो दं दे बुलायनाङालै मोजां मोनथारलायबाय था हो मोजां खोनादों जुम होनांगौ नामा जुम होनांगौ नै मालाय मास्क गानहोना लाबोखादोंलै want to drink okay goday मोनो मोनो र' दै गोजाबायसो मोनबाय मा दै गोजाबायसो मोनबाय आं मोजां दं केसा
oi फैसा सोरनो होनदोंलाय लोंबायनो हरदो ये फैसाबो होलाङा मारै जाखो खयथ' देखे जा फैसा ये दुगा जादों नोङो दुगा नामा नोङो लावथि लानानैहाय बोराय बोराय मोजां थाङो मानसिलाय बिबाजै बेल'नोलै इयाव दङ नै चुपा गेलेल' चुप चाप लेलो ना पुनः पता नहीं चलेगा फैसा हरगोन नामा हरदो ना जायो जेला फैसा हरदे जों माने फैसा गैया हरबानो जायोना फैसा नांलै फैसा हरदोलै फैसा हरदोलै फैसा हरबानो जायोलै दे Deh, genda gendi bunga mana bisa nunggu. Oh, Nwmbajwikou ada nong hamra. Noi, iya, masih bulan lagi. Deh lah deh, boleh lah deh. Wah, kacau-kacau ada mana lagi? Goblong don, gak tahu nunggu. Oh, share jenglah bersegun. Ya, mau selani. Give. Okay, video. Mak gue bawa dekuk bilai. Wah, barang kau di mana ya? Yeah, laut sih mana lebe? Wah, osoi bawa kezale. Wah, kata. Fide sona fide. Yeah, nggak biku laut sih nang lagi. Iya, celo. Karba gila rabu. Karena Bwkwhwibai, ompray dah karena misi orang ini pemain logo mendeng, extra YouTuber. Muka aku nailan senai kawan, ompray awasnya bangsis senai. Ini aku muka nuada bangsin, muka aku birat kom nih. Awas lo nih ini aku ompray angri baju notice kalam deng, jebla, baik muncul aku thangnya hoi Nagaland ni berai jeng return kalam deng mana ulah. Muncul accident jangan klip hoi dia kepona nih hodeng. Tapi ang nainani nubai, nai mata aniku nai sandeng. जखायसेल'मोन सालसायबारा बे समावहाय औ बे समावहाय बेखौबो फंबाया नायस'नो आं सानदों आरोखि जायखिजाया फंबायखौ लोगो मोनना मोजां मोनदों राइदाव जेननाया फंबाया राइदावदों खिन्थु आं साबसिन मोजां मोनदों आरोखि फंबाय राइदावनायावहाय थिगानो आं मानोना ब्रादारखौ आं आगोलनिफ्रायनो फल' खालामो जेब्ला स्टार्टिं खालामदों दा ओमफ्राय बेनिफ्राय फल' खालामो आरो मोजांबो नाङो बेनिखायनो माने आं दासिमबो नायबाय थायो मोनसेबो भिडिअ मिस खालामा आंथ' राइदाव ओंखारा खिन्थु ब्रादारनिखौनो नायनो मोजां मोनो आरो मानोना जोंनि बर'आव नेक्स्ट लेभेल राइडारा ब्रादारमोननि टिमानो जाना दं दा आं मिथिनाय बायदिबा सारना गोबां राइडार दं खिन्थु माबा खालामाखै गावसोर देखायाखैना इउटुबफोराव जायबा जायनिखौ नुयो बेनिखौसो जोङो बांसिन फल' खालामो आरो जायबा मोजां खामानि मावदों बेखौथ' अबयस्लि जोङो माने एप्रिसियेट खालामखायो आरो मोजांबो नाङो जोङो दा बिराद गोबां मोजां मोनबाय आङो नंगौ गोसोनिखौ पुरा बुंखादों आरो दंबावो थाबावबाय माने बेबायदि एप्रिसियेट खालामनाय मा होनो बिदि फंबायफोर एबा सापर्ट खालामनाय सोरनिफ्रायबा बिदि मोजां राव खोनायोब्ला साबसिन मोनो आरो दा थेंकिउ फंबाय लोगो मोना मोजां मोनबाय लोगो मोनलांबाय थागोन खेबसे मोनलांबाय थाखायो नालाय बे दाबो 5 बोसोरसोनि उनावसो रायलायगोन सोरनावबा दं सालालै फंबायबो लोगो मोनला बिदि हिनजाव लानायनिल' सोंसैलै बिसोरो ओंखायनो दुखु मोनलायलाङो समावहाय जायखिजाया हा गैया आं खानानै मोनसे थाबावनांगौ जाखो गैया बे मुलाया गावनि बायदि दाथा दे मावस्टि नोंखौ दाहाय रायनाया थिखोना र' ओइ नों गावनि बायदि दाथासिया नोंखौ रायबानो गावनि बायदि दाथासि नोंहाय जोंनि गेजेराव मोसाफैगोन खामाव मान होनाय खाम पाट होनाय रायजो राजा गासैबो जों बेहाय नायलिया दायो जों थांसिगोन ओमफ्रायो क्राउडआ ओरैबायदि बारा जाबाय दा आस्ते बांलांगासिनो दं क्राउडआ खारनो लामा नागिरगासिनो दं जों
Hi. Big fan. ठीक है थांनोसै औ ओंखारबाय दे थाथ' औ थांसै नायखौ मोजां मोनो मिथियाव आं मानो मोजां मोनो मा रायलायामोन नों दाख्लि मा रायलायनायाव गोसोआव दङ बावबाय रेकर्ड खालामना दोननांगौ र' ओमफ्राय नै दाखालै एआरएमावहाय किउट नुदोंना एस सिख्लाना सेंग्रानासो मोनो सेंग्रासोलाय आदा सेंग्रासो नै किउट नुदों आरोखि बेखौहाय थाथ' दे आं थांनोसै दे जोबाखै दे भिडिअआ जोबाखै बड'लेण्ड का तामुल अलग होता है टेस्ट ज़्यादा है हाँ हैप्पी बैसागु डिस्काउंट 50 रुपीस खालामनायनि थाखाय थैंक यू दस्रानो दाहो दे 100 फुरा लाखिखा सबसे 100 रुपया लेना हाँ लिखादों दा डिस्काउंट दं डाइरेक्ट नै 100 मोन औ जोंनि थाखायसो दा डिस्काउन्टआ दस्रानो दाहो दे लोगोफोरजों बिदिब्ला नै बेनिफ्राय ओंखारनि ओमफ्राय 50 रुपीस डिस्काउन्ट मोननानैहाय रेडि जाबाय आरो जों नै दा ओंखारनोहाय नाउ लेट्स सी द क्राउड अयथासार क्राउड नै एन्ड हियर इज DJ Ron riding in front of me चलो ना ट्राफिक अयथासार जासिगोन ना गोग्लैलानो जाबायलै नोङो ना चलो सिदा चलो आयौ lady rider DJ Ron please everyone do subscribe her channel नोम्बाजिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बयबो थाबैनो गोबाङैनो जालांथों साबस्क्राइबारा बेनिबो लोगोफोरजों फैयै दायो माखासे माबाखौ केन्सेल खालामनानैहाय दा नै बेहायनो ब्लगखौ फोजोबनो सानबाय बिनि सिगां नोंथांमोननो सिख्लाफोर साफा जाबा देखायग्रोगोन आङो मजाक नहीं इट्स नॉट मजाक अभी हम लोग कहीं पे जाएगा कहीं पे जाएगा हाँ मैं लेके जाएगा लेकिन जाएगा अभी एक क्वेश्चन है पूनम से कैसा लगा यहाँ पे आके बहुत अच्छा लगा मेरा मतलब पहले से मन था कि मैं बोडोलैंड आऊँ और घूमूँ थोड़ा और यहाँ का फेस्टिवल देखूँ तो फाइनली वो विश भी पूरा हो गया आज थैंक्स टू सन ऑफ बोडोलैंड असली नाम है तारीफ करो 2-3 लाइन नै दायो जोङो बेनिफ्राय थांनायनि सिगां नोंथांमोननो नोम्बाजिखौ देखायसै हेलो नमस्ते बर' में बोलेगा माबायदि मोनखो फैनानैहाय कैसा लगा यहाँ के बहुत अच्छा लगा बिराद मोजां मोनबाय बहुत अच्छा यहाँ का लोग बहुत अच्छा है वो लोग इतना सपोर्टिव है इतना अच्छा लगा यहाँ का फ्रेंड्स भी मिला है ना यहाँ पे बहुत अच्छा लगा हम स्पेशली उसको बावखुंग्री के लिए बुलाया था हाँ ठीक है हमने सोचा कि यहाँ पे इतना प्यार मिलेगा लेकिन सीरियसली इतना अच्छा से मज़ा किया दिन भी कैसे बीत गया पता नहीं सुबह से आया हम लोग ना सिर्फ एक ही नहीं हुआ ये घर पे लेके नहीं गया ऐसे ही बकवास करता रहता है घर जब लेके जाएगा ना तब वापस आने नहीं आए मिलेगा वो शादी होने वाला है वो डिलीट नहीं करेगा हाँ ये डिलीट नहीं करेगा हाँ डिलीट नहीं करेगा ये भी नहीं करेगा जायखिया जा नोम्बाजिनिसिम रोजा साबायखर थाबाय यहाँ आने के लिए बहुत थैंक यू दिल से
I was like last time we had planned for something, but suddenly वो तो मिस हो गया. पूनम फिर की भी हम वजह से। इसका नाम मत लेना अभी. पूनम की वजह से खराब हुआ है। ठीक है, पूनम का वजह से कैंसिल हुआ. फिर भी ये जो आज का प्लान था वो सक्सेस हो गया. इसलिए हाँ, इसको बहुत Thanks. शुक्रिया। थैंक्स टू योर भाभी. हाँ, बोलो बोलो. इसने भी इतना मदद किया हम लोग को आने के लिए, इतना अच्छा से सर्विस किया हमको, हम लोग तारीफ कर को रहा है. बहुत तारीफ करने से भी कम है। अच्छा, अपना ही है बस. सपोर्ट तो करना पड़ेगा. क्या रखना हमारे. लाइफ तो डेट मार रहा है क्या दोनों and here the doctor is also enjoying with us. The handsome chill. doctor Yeah, handsome. in Assam. Most handsome doctor I have ever seen. I have not seen so इतना handsome doctor in my life. नागालैंड में भी इतना हैंडसम डॉक्टर नहीं है देखो. आज का फोटो लेके जाओ ना नागालैंड में. चिपका के रखे most handsome doctor I've So seen. anyway, thanks for watching my videos, and one more thing, Thank please you do for watching subscribe to her my channel channel, also, yeah. DJ Ron. And इसका तो ज्यादा है, उसका नहीं करने से भी होगा, लेकिन नहीं करना है इसका भी सब्सक्राइब करना और मेरा इसको भी करना है. इसका भी करना है. मेरा देखो दिखाने से होगा ना ये. हाँ यस पीछे भी दिखेगा. डीजे रॉन इसका DJ Ron इसका चैनल है. तो thanks for watching and see you in the next vlog very soon. Bye bye, take care. I love you.